हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव बरायनाय बावहरनाय थाबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव फंनैसो खोथा बुंनो सानदों आरोना लोगोफोर। मा होनो गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। थेंक इउ स' माच गासैनिसिमबो आंनि चेनेलखौ दिनै नोंथांमोना 1K साबस्क्राइबार खालामना होनायनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना लोगोफोर 1K जानायनि थाखाय। आंनि चेनेलावहाय फैनानै जाय कमेन्ट खालामो जे आब' आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो, बा आगै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो, बा लोगो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो होननानै बुङो। आं गासैनिखौबो खालामजोबखायो। आरो जाय बिथांमोननिखौ माने साबस्क्राइब खालामनांगौ नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट खालामनानै खोन्थाहरब्लानो जाबाय। आं खालामनानै होगोन, बुंहरबानो जाबाय लोगोफोर। आरो आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै। बेबायदिनो जों गावजों गाव सापर्ट खालामनांगौ आरोना लोगोफोर। बे भिडिअ'आव आङो जायखौ साबस्क्राइब खालामदों बेखौ आङो देखायलांबाय थानोसै लोगोफोर, नायलांबाय थागोन नोंथांमोना। आरो फंसे खोथा लोगोफोर, सोरबा माने साबस्क्राइब खालामनानै आनसाबस्क्राइब खालामफिनो आरोना लोगोफोर। मानो इदि खालामो? खालामनाङा इदि। मोनसे साबस्क्राइब खालामनायाव माथो थांनोखायना लोगोफोर, जों गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौसो। आङो सोरखौ साबस्क्राइब खालामदों नायलांबाय थादो नोंथांमोना। आरो जायनि नाम दङ कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय लोगोफोर। जाय आंखौ बुंहरखादो माने आब' आंनिखौबो खालाम, आगै आंनिखौबो खालाम, फ्रेन्ड आंनिखौबो खालाम होननानै जाय बुंहरदो आं माने बिसोरनिखौनो खालामखादो आरोना लोगोफोर। आं खालामालासेनो थाफेरा। आरो नोंथांमोनाबो आंनिखौ खालामबानो जाबाय लोगोफोर। सापर्ट खालामलायनांगौ जों गावजों गाव। आं सोरखौ साबस्क्राइब खालामदो बे भिडिअ नायनानै नोंथांमोना जायनि नाम दङ बिसोरो आंनियाव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहर लोगोफोर। आंबो नोंथांमोननि भिडिअखौ नायबाय थायो लोगोफोर। जायनिखौ साबस्क्राइब खालामदो कमेन्टल'सो मालाबा हरनाय जाया, माने आंना नेटानो बारा नांनो नागिरा नालाय। भिडिअसफोरखौबो आं बारा थाब लाबोबाय थानो हाया नेट प्रब्लेमनि थाखायनो। बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर। बाय बाय।